Dini press media rok ni bising tengah koknon kesana musuh. Sodo tari ko Maharashtra ni नेतृत्व संग त्रिपुरा मथा बायलुआ जिजाक मेगा मास गिदरिंग विशेष खायो अब टारगेट ना हरजाक सारा त्रिपुरानि प्रोग्राम हुनपाना और गाना गिने जे डिस्ट्रिक्ट खबजाक माने दरना चंगरा वेस्ट सिपाइजला ओ एरिया नना जों बेसि खलायना हारै खलायजा बनि बागै और जों जस खामाने जों और प्राय 30,000 हाय बरक जों गेदारिं खलायनाय अबनि बागै कयना मुचुमान अबसे मेगा मास गेदरिं तामनि बागै खलायखांखाय जों अरनि खरां दिल्लीआव सगैरनानै दिल्लीनो तंनाय चिनि जारने मिनिस्टारनो फनुगै जों जे महाराष्ट्रनि नेतृत्व त्रिपुरा हानि बरक ताबो जों गोथां कुबि कुबि त्रिपुरा मथा त्रिपुरा सरक बरक जे बरक ताबो गोथां तंग बनो दिमाननो साननानै बरक ताबो सिव अबहाय मेसेज रुबाय अ मेसेज जों जे सिमाने सिने मेघालयनि मुख्यमंत्री भाइसमायरा पार्टिसिपेट खायनाय जोंनो सपोर्ट खायनाय सिने ग्रेटर त्रिपुरा लैंड छानमाने हायका जों सेपारेट स्टेट छानमाने आपनो सपोर्ट खाय बार डिक्लेयर खायनाय बा बिनि एमपी नि बिसिंतै जे अधिवेशन दग कक्ति सारनाय बाहाय किनको होने जों खूब खुशी अब जतन चिने महाराष्ट्र सम्भव महाराष्ट्र किशोर बिन नेतृत्व अब सम्भव अबन बगैना कयनाम जों जारा जे तिनिनि नंग मीडियन बिसिं जारा नायनाय नरनां खा गाहाम हमजो बंयाफ्रा कक्ति सारनाय जों फायबायदि गरै खालायना दिना जों जे तंमने चिनि सिकला जाता फान छकसाक जरते फायदि तामखा जों अ प्रोग्राम नि बिसिङै गुबैखौनो जों खायसे त्रिपुरा सारानो पार्मानेन्ट सलिउसन माने जरा खूब कम नि बिसिङ जों सक्सेस खालाय माथि सानाय हामबाय।